खुलुमबाय बडलेण्ड खौरांनि स्टुडिअ आं मुलिना ब्रह्म बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिनि बिसि सेवलि महिलारि बिथांजोनि गारियाव सिनाय मोनै दुथांफोरा अन्थाइ खुबैनायखौ लानानै तामुलपुराव प्रेस बिबुंसार एबसुनि बारग' आफादगिरि प्रमद बर'आ इउपिपिएलआव जयेन जाबाय। लेस्रागाव गेलेग्रा फोथाराव ब्रैथि खेबनि थाखाय खुंजानाय इउपिपिएल एनुवेल कन्वेन्शन हाबाफारि डेलिगेट सेसनाव इउपिपिएल हान्जानि मावफुं आफादगिरि प्रमद बर'खौ सायख'नाय जाबाय। बडलेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ बडलेण्ड खौराङाव बरायबाय। दानिया फैदो आबुं रादाबाव। बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिनि बिसि सेवलि महिलारि बिथांजोनि गारियाव सिनाय मोनै दुथांफोरा अन्थाइ खुबैनायखौ लानानै तामुलपुराव प्रेस बिबुंसार। दिनै 21 फेब्रुआरि खालाराव मिरुल लाइमोन बिपिएफनि नेहाथारि समनाथ बसुमतारी आरो तामुलपुर जिल्ला बिपिएफनि आफादगिरि आदित्य सिन्हा बिथांमोनहा तामुलपुर ब्लकनि बिपिएफनि गाहाय मावखुलियाव प्रेस बिबुंसार होयो। आमार बिटिसिर सन्मानीय चिफ हाग्रामा महिलारि सारर सहधर्मिनी श्रीमती सेवली महिलारिर गाड़ीत दुर्बृत्तये आक्रमण करा घटनाक आमी केंद्रीय युव बिपिएफर तरफर পৰা तीव्र भाषारे आमी गौरवहीना दिसु और आमी प्रशासनक दाबी जनाइछु एने धৰণৰ मेडामक जे आक्रमण करिले এই কাৰ্যক আমি तीव्र भाषारे आमी गौरवहीना दिसु और एने धৰণৰ कार्यर পৰা বিৰত থাকিবলৈ आमी অনুৰোধ জনাইছো। আটক কৰি ফেলাই যি শাস্তি এই শাস্তি বিহিব লাগে কঠোৰৰ পৰা কঠোৰ। এতিয়া কিছুমানে আমাৰ বিটিসি অঞ্চলত আকৌ মানে অশান্তি সৃষ্টি কৰাৰ কাৰণে অহৰহৰ চেষ্টা চলাই আছে। এই দুষ্কৃতিকাৰীসকলক চিনাক্ত কৰি ফেলাই যাতে প্ৰশাসনে ব্যৱস্থা লয় এইটো আমি কেন্দ্ৰীয় যুৱ বিপিএফৰ তৰফৰ পৰা আমি দাবী জনাইছো। যোৱাকালি আমাৰ হাগ্ৰামা মহিলাৰ শিৱসাৰৰ পৰিয়ালৰ গাড়ীত যিটো কুটাঘাত কৰিলে সেইটো আমি বিপিএফ তামুলপুৰ জিলা কমিটিয়ে তীব্ৰভাৱে গৰিহণা দিছোঁ। যিটো দল আমাৰ বিৰোধীভাৱে বিপিএফ দলৰ বিৰোধী হৈ তেওঁলোকৰ প্ৰতি আমাৰ সন্দেহ, কাৰণ যিহেতু চাৰিটা গোটে শান্তি চুক্তি কৰিছে তেওঁলোকৰ প্ৰতি আমাৰ সেই ভাৱটো নাই আৰু আশা কৰিছোঁ তেনেকুৱা ধৰণে যিটো মানে কাৰ্যকৰণ কৰিলে যোৱাকালি সেইটো ঈশ্বৰে তেওঁলোকক ক্ষমা নেদে। প্ৰেছ বিবুংসাरनि गेजेरजों बिथांमोनहा दुखु मोननायजों लोगोसे दायनिगिरिफोरखौ थाबैनो हमनांगौ होननानै फोरमायथिदों। मख'नो गोनांदि थांनाय 20 फेब्रुआरि खालाराव बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिनि अनजालि बिसि मुस्रिमा सेवली बसुमतारीखौ उल्टापानि सरलापारा हाग्रामायाव सिनाय मोनै दुथाङा अन्थाइ खुबैनानै गाग्लोबदोंमोन। আমি যেতিয়া ৰিটাৰ্ণ কৰোঁ তেতিয়া উল্টা পানী পাওঁতে আমি 6টা বাজিছিল। 6টা বাজি পেলাই আমি মন্দিৰটো ক্ৰছ কৰিলোঁ। মন্দিৰ ক্ৰছ কৰাৰ পিছত হাৰ্ডলি 10 মিনিটছ গৈছোঁ। তাৰপিছতে আমাক মানে কোনোবাই পাথৰ মাৰিলে। তেতিয়া মানে জোৰছে ধাম কৰি পাথৰ মাৰিল ক্লাছত। তাৰপিছত আমি চক খাই গ'লোঁ। তাৰপিছত দেখিলোঁ পাথৰবিলাক এনেকৈ উৰি উৰি গৈ আছে। আৰু ৰাতিটো ৰাখি মানে ৰখি পেলাই চোৱাৰ কোনো মিনিঙে নাই, কাৰণ মোৰ পুলিচ গাড়ীটো আছে এস্কৰ্টটো, কাৰণ ৰাস্তাটো বেয়া কাৰণে ধূলি উৰে যায়, দেখা নাপায় আগৰটো। एबसुनि बारग' आफादगिरि प्रमद बर'आ इउपिपिएलआव जयेन जाबाय। लेस्रागाव गेलेग्रा फोथाराव ब्रैथि खेबनि थाखाय खुंजानाय इउपिपिएल एनुवेल कन्वेन्शन हाबाफारि डेलिगेट सेसनाव इउपिपिएल हान्जानि मावफुं आफादगिरि महरै प्रमद बर'खौ सायख'नाय जाबाय। थांनाय 21 फेब्रुआरि खालाराव इउपिपिएलनि टप लेभेलनि मोनसे हाबाफारि जानानै थाङो। हाबाफारियाव खुंजानाय डेलिगेट सेसनाव गुबुन गुबुन बिफानाव थानाय सोद्रोमा बिथांमोना बिटिसिनि सिङाव थानाय गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय नुजाथि फैयो। बे डेलिगेट सेसनाव गोबां आफादफोरनिफ्राय गासै 100फ्राम सोलोंथाइ गोनां आरो मेलेमजिबि बिथांमोनजों लोगोसे बारग' एमसिएलए बिथांमोना बिपिएफ, बिजेपि आरो कंग्रेस दोलोनिफ्राय हेफाजाब होफैयो। बे हाबाफारियावनो एबसुनि बारग' आफादगिरि प्रमद बर' बिथांखौ वर्किं प्रेसिडेन्ट बिबानखौ गथायबाय होननानै इउपिपिएल राजखान्थि दोलोनि आफादगिरि इउजि ब्रह्म बिथाङा फोसावनानै होयो। दिनैनि हाबाफारिया मोनसे इंगित होदों बयबो रायजो राजानो बिटिआर ओनसोलाव गोजोन लाबोनायजों लोगोसेयैनो राजखान्थिनि जे सोलायनाय बे सोलायनाया दिनैनिफ्राय जागायबाय। मानो होननानै बुंबा इउपिपिएलआव दिनै गोबां हान्जानि आफादफोरनि दैदेनगिरिफोर मावथिफोर बिथांमोना दिनैहाय गुबुन गुबुन हारिनिफ्राय
जगदान खालामदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि सानसे समनि आफादगिरि आरो बिटिआर गोरोबथानि सहि होगिरि प्रमद बर'आबो इउपिपिएल दलाव हाबनानै इउपिपिएल दलखौ दैदेननायनि बिबानखौ लाफैदों खामानि मावलांनायनि बिबान लाफैदों आरो फैगौ बिटिआर इलेक्सनखौ जों देरहासार जानानै जोंनिनो सरकार लाबोनो थाखाय जों गासिबो थागथियारि जादों। बिथाङा बिटिसिआव थानाय गासै 32 लाख सुबुंफोरनि जौगानायनि सोमोन्दै बेबादि बुंथियो। बे हाबाफारिनो बारग' एमपि एबा इउपिपिएलनि आफादगिरि उरखावगोरा ब्रह्म बिथाङाबो बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथियो। खुंजानायाव हाबाफारि डेलिगेट सेसनाव गुबुन गुबुन आफाद गुबुन गुबुन हारिनि दैदेनगिरिफोर आरो एबसुनि बारग' आफादगिरि प्रमद बर' बिथाङा इउपिपिएलआव हाबफैनायजों जानो गोनां बिटिआर बिसायख'थि देरहानानै बिटिआरखौ सामलायगोन होननानै बुंथियो उरखावगोरा ब्रह्म बिथाङा। जोंहा दाबो रावजोंबो एलायन्स जायाखै खिन्थु जोङो बिजेपिखौ खावलायदों जे बिथांमोना जिहेतु सुक्तिखौ खालामदों बिथांमोननिनो सरकारानो तो बिथांमोननि मोनसे नैतिक दायित्व जायो मरेल रेसपन्सिबिलिटि जायो जे बे सुक्तिखौ जेरैखिजाया जाफुंनाय एबा मावफुंनाया बेनिखायनो जोङो इउपिपिएल आरो बिजेपिजों गोरोबलायनानै खामानि मावनांगौनि गोनांथि दङ। दा बेनिखायनो बिजेपि गभर्नमेन्टखौ बे बिथिङाव साननो आङो खावलायबाय थादों बे बिथांमोननि थांखिनि सायाव सोनारगोन जों माबोरैहाय गोरोबलायनानै खामानि मावो। बिथाङा बुंथियो दि बिटिआरखौ आखा-फाखायै खुंलांनो थाखाय इउपिपिएल आरो बिजेपि मोननै राजखान्थि हान्जाया खौसे जानायनि गोनांथि दङ आरो बेखायनो बिजेपिखौ फैनो थाखाय हांख्रायदों। डेलिगेट सेसनाव आसामनि गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाया हेफाजाब होफैदों होननानै बुंथियो। दा बेवहाय कंग्रेसनि दङ सोरबा बिपिएफनिबो दङ आरो बे डेलिगेट सेसनाव जों बारा बुरजा मानसिखौ दाबो हाबनो होआखै नाथाय गाबोन अपेन सेसननि आगोल माने 100 मानसिफोर हाबगोन। दासिमाव जोङो हयतोबा माने 200 सासे मानसि बाहाय हाबबाय आरो गाबोन हयथ' अपेन सेसननि आगोल आरो गोबां मानसि हाबबावगोन बेवहाय आरो बेयाव हाबनाय मानसिफ्रा साधारन रायजो राजा नङा बबेबा आफादनि दैदेनगिरि जाबोनाय गोनां माने मा होनो बिदिखौ गोहोम गोनां मानसि आरो बिथांमोनजों लोगोआव रायजो राजाफोर दङ बेबायदि मानसिफ्रासो बाहाय हाबफैदों। बेनिखायनो दिनै बिटिआर ओनसोलनि रायजो राजायानो जोंजों हाबबाय होननानै बुंनानै जों लानो हायो। मख'नो गोनांदि बाक्सायाव फैगौ 25 फेब्रुआरि खालाराव इउपिपिएलनि मोनसे हाइ लेभेलनि कमिटि दाफुंनाय जागोन। केन्डिडेटनि थाखाय जोङो हाइ लेभेल कमिटि दाबाय आरो बे कमिटियासो जोङो थिग खालामगोन दागोन जोङो हाइ लेभेल कमिटिखौ 25 तारिखआव बाक्सायाव मोनसे मिटिं जागोन आरो बेवहाय जोङो माने मेनिफेस्ट' कमिटिखौ जों दाबाय दिनैहाय रोनगोरा नार्जारि आरो प्रतिभा ब्रह्म आरो राजु नार्जारिमोननि दैदेननाय माने बिथांमोनखौ सोद्रोमा हिसाबै लानानै जोङो मेनिफेस्ट' कमिटिखौबो दाबाय लोगोसेनो आइटि सेल दागोन इलेक्सन स्टेयारिं कमिटि दागोन गासैखौबो दाजोबनायनि उनावहाय जों केन्डिडेट सेलेक्सननि प्रसेसखौ आरम्भ खालामगोन। बे बुब्लियावनो प्रमद बर' बिथाङा बुंथियो दि मासि दोलोफोरजों जेबो खोथा गैया खामानि मावनायनि गेजेरजोंसो बिटिआरनि सोलायनाय लाबोनो हागोन। দলৰ কথা নাই কাম কৰিব লাগিব কামেহে আমাৰ যেটো উদ্দেশ্য সেই উদ্দেশ্যত উপনীত হ'বলৈ দিব গতিকে কাম নকৰিলে একো নাই। তো আজি এই বিটিআৰ অঞ্চলটো বহুত মানে দিশত পিছ পৰি আছে আৰু হিটো যদি আমি আগুৱাই লৈ যাব লাগে আমি বহুত কাম কৰিব লাগিব বহুত কষ্ট কৰিব লাগিব ইয়াত ভাল শাসন আনাৰ কাৰণে পৰিৱৰ্তন আনাৰ কাৰণে সকলো দিশতে আমি এটা কঠোৰ পৰিশ্ৰম কৰিব লাগিব তেতিয়াহে ইয়াত পৰিৱৰ্তন আহিব আৰু সেই পৰিশ্ৰমটো আজি ৰাজনৈতিক নেতাসকলে নকৰাৰ কাৰণে আজি আমি যেটো উন্নয়ন বিচাৰিছো পাবলৈ সক্ষম হোৱা নাই যেটো পৰিৱৰ্তন বিচাৰিছো এটো পাবলৈ সক্ষম হোৱা নাই এই কাৰণে সবে মিলি প্লাই যেনেকৈ প্ৰধানমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই কৈছে যে সবকে সাথ সবকে বিকাশ সবকে বিশ্বাস তেনেকুৱা ধৰণৰ কথাবিলাক আজি আমি ইয়াতে সকলো জাতি জনগোষ্ঠীক একেলগে বিশ্বাস আস্থাত লৈ প্লাই মৰম স্নেহৰ মাজেৰে সকলো আগবাঢ়ি যাব লাগিব আৰু কঠোৰ परिश्रम কৰিব লাগিব। क'क्राझारनिफ्राय बिनन्जय नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। जोबनायाव बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरिफोरनिसिम आंनि अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ फिन बावहरबाय। गोजोन्थों।